हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि फाव खालामगिरि आरो रोजाबगिरि बिथांमोननि गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलखौ दोनदों बारफुहोबाय। बे मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामदों एक्टर ल'टिफ आरो माजनि दास। बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों रिमल दैमारि आरो पुर्णिमा ब्रह्म। लिरिक्स आरो टिउनखौ होदों बि दैमारि। मिउजिकआव दं कपिल। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बे बोसोरनिनो 2 जुलाइ एबा गाबोन ल'टिफ क्रिएशन अफिसियेल इउटिउब चेनेलाव आबुङै रिलिज खालामनाय जागोन। जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो गोसो, ल'टिफ क्रिएशन इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ बिथांमोना अलरेडि हगारखाबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो होननानै साननानै दं, बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ ल'टिफ क्रिएशन इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बिथांमोननि टिजार भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, गोजोन्थों।